दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै आसाम सरकारा बावैसो सिगां सोलोंथाइ सायाव जिखिनि माखासे थांखि लाबोनाय जे थांखिया जोंनि बिमा राव बिजोंनि खैफोद गोनां आरो बिमा राव बिजोंनि फरायसालिनि खैफोद गोनां। दा बेखायनो बै खैफोद गोनां जिखिनि थांखि आरो बे थांखिया बुंदों जे जोंनि थाखानाय माखासे भेन्सार जे फरायसालिफोर बे फरायसालिफोरखौ सरकारिकरन खालामनाय नंला होननाय जिखिनि थांखि बेखौ जोङो माब्लाबाबो जों गनायनो हानाय नङा, जों मानिनानै लानो हानाय नङा। दा बे थांखिखौ आसाम सरकारा बोखांफिननानै लानांगौ। मानोना जे समाव सरकारा फरायसालि गायसननो हायाखैमोन, जे समाव जे जे जायगाफोराव फरायसालि गैयामोन, जे समाव सरकारनि थिसनथाइ मोननाय फोरोंगिरिनि अनजिमाया खममोन, बै जायगाफोराव रायजो राजाफोरा गोनांथिखौ मोनदांनानै सोलोंथाइया जिहेथु सासे मानसिनि जौगानायनि मोनसे राहा, मोनसे न'खरनि, मोनसे समाजनि आरो मोनसे गामिनि जौगानायनि मोनसे देशनि मोनसे राहा, बे सोलोंथाइखौ मोनहोनांगौनि थाखाय रायजो राजानि गरसे गरनै मददनि गेजेरजों फसंनाय जिखिनि फरायसालि बे माखासे फरायसालिफ्रा दिनैबो भेन्सार जानानै दङ आरो बे फरायसालिफोरखौ गोनांथिखौ नायनानै जिहेथु जोंनो फरायसालि नांगौ, बेनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारिकरन खालामनांगौ होननाय बेबायदि मोनसे दफा लाबोदों। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा दफा मावफुंनायनि गेजेरजों 6.3नि गेजेरजों सरकारिकरन खालामनायनि खामानि मावबाय थानाय नै बेबायदि समाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि जिखिनि मोनसे सिद्धान्त स्कुल प्रभिन्सियलाइज खालामजानाय नंला होननाय बाथ्रा बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा। दा बेखायनो सरकारा बेखौ बोखांनानै लाफिननांगौ। मानोना दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावनो एलपि आरो एमइ भेन्सार स्कुला 1206 बेबायदि अनजिमानि दंबावो आरो हाइ स्कुल आरो सेकेन्डारि स्कुल बा जुनियर कलेज बा कलेज जोंनियाव बेबायदि 500सो बेबायदि जोंनि भेन्सार दङ गासै अल आसाम। दा बेखायनो बै बाथ्राफोरखौ जोङो नायनानै जोङो दिनै खावलायदों आसाम सरकारखौ आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों दिनै बिथांमोना भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियलाइज खालामनांगौ आरो बेवहाय नांगौबायदि बेवहाय आथिखाल मुगानि फोरोंगिरि बा आथिखाल मुगानि माखासे आदब, आथिखाल मुगानि माखासे टेक्न'लजि, आथिखाल मुगानि माखासे राहाफोरजों बै फरायसालिफोरखौ जौगाहोनायनि गेजेरजों सोलोंथाइ जौगाहोनायनिसो बे बाथ्राखौहाय दिनै साननांगौ होननानै जोङो दाबि दैखांहरदों। दिनै बिथांमोना थाखानाय भेन्सार स्कुलखौ सरकारिकरन खालामनो गोसो गैया, नाथाय बिथांमोना माखासे जायगाफोराव साहा बागानाव बा माखासे सहर ओनसोलाव गोदान गोदान स्कुल बिथांमोना गायसननो थाखाय बिथांमोना दिनै थागथियारि जादों। बिथांमोना बुंनो नागिरदों फरायसालिया गोबां जानानै दं, बारा जानानै दं। बिथांमोना बुंनो नागिरदों फोरोंगिरिफोरनि अनजिमाया बारासो जानानै दङ, बेखायनो भेन्सार स्कुलफोरखौ सरकारिकरन खालामनाय जानाय नङा, नैबे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नागिरदों। आरो बे बाथ्राखौ जुदि बुंदोंब्ला बिथांमोना मानो सहर ओनसोलाव आरो साहा बागिसा ओनसोलाव बा गुबुन गुबुन नामाकरननि गेजेरजों बिथांमोना मानो फरायसालि गायसननो नागिरदों? दा बेखायनो आसाम सरकारा गावसिनि स्थितिखौ थिग खालामनांगौ आरो रायजो राजानि लाब जानाय बायदि मोनसे थांखि लानानै फैनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। आरो बिनि अनगायैबो दिनै थाखो 3निफ्राय लानानै गोजौसिम सानखान्थि आरो बिगियान जिखिनि आयदा बेखौ इंराजि बिजों बा इंराजि रावजों सोलोंनांगौ होननाय बेबायदि मोनसे जाबसिननानै होनो नागिरनाय, सोसनदेरनो नागिरनाय बे बाथ्राखौहाय जों माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनोबा भारनाकुलार मिडियाम आरो भारनाकुलार मोनसे रावजों फरायनानैनो दिनै जोंनियाव गोबां बेबायदि गोरों गोरा जानाय, दिनै मा होनदों सिभिल सार्भिस अफिसार जानाय, दिनै डक्टर जानाय, इन्जिनियार जानाय बे अनजिमायाबो जोंनियाव दङ। दिनै आसाम सरकारा बुंनो नागिरदों भारनाकुलार मिडियामजों कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनो हाया होननाय, नाथाय भारनाकुलार मिडियामजोंनो उथ्रिसारनानै दिनै डक्टर इन्जिनियार जानाय, IPS officer जानाय दिनै गुबुन गुबुन मिडियामफोरनिफ्राय दङ। दा बेखायनो नैबे जिखिनि सोलिबाय थानाय साइन्स आरो मेथ्सनि दिनै जोङो गाव मिडियामजों गाव रावजों जेरैबायदि सोलोङो बेखौ बेबायदिनो सोलोंनो होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। आरो आसाम सरकारा केबिनेट थांखिनि गेजेरजों बेखौबो बुंनो नागिरदों जे थाखानाय माने बथ मिडियाम जायखौ जोङो मिक्स मिडियाम होननानै बुङो, जे माने स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइजखा, सरकारिखा। बै फरायसालिखौ दिनै मा होनदों, मडेल स्कुलाव कनभार्ट खालामनानै आदर्श माने मडेल स्कुल बानायनायनि गेजेरजों सोलिबाय थानाय जे भार्नाकुलार मिडियामनि जे फरायसालि, बेखौ सिबिएसइ कर्सआव लांनानै इंलिस मिडियाम जे खालामनो नागिरदों, बेखौबो जों बिरुदिथा खालामदों। आरोबाव मोनफ्रोमबो माने जिल्लानिफ्राय 5निफ्राय 10था थाखानाय माखासे सरकारि सेकेन्डारि स्कुलफोरखौ बिथांमोना भार्नाकुलार मिडियामनि सेकेन्डारि स्कुलफोरखौ इंलिस मिडियामाव लांनायनि जिखिनि दिनै प्रक्रिया जे सोलिदों, सालायदों, बेखौबो जोङो दिनै बिरुदि खालामदों। दा बेखायनो जों दिनै बुंनो नागिरदों, बिथांमोना जे बुंनो नागिरनाय जे भबिसत फरायसाफोरनि भबिसत लाइमोनफोरनि कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसार जानानै सोलोंथाइ लानानै जौगानांगौनि, दावगानांगौनि खोथाखौ लानानै बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों, बे बाथ्राया जुक्ति गैया होननानै जोङो बुंनो नागिरदों। मानो होनोबा थाखानाय मिडियाम, बै मिडियामावनो बिथांमोना नांगौ बायदि फोरोंगिरिखौ होनो हायोब्ला, थाखानाय मिडियामावनो बिथांमोना इंलिसखौ स्ट्रेस होनानै जुदि फोरोङोब्ला, थाखानाय फरायसालिफोरावनो जुदि मोजां माने राहाजों जुदि फोरोंनाय जायोब्ला, बेफोरावबो मा होनदों, मोजां सोलोंथाइ मोननानै गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। जोंहा बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। मानो होनोब्ला दिनै नोंथांमोना मिथिगौ, दिनै माराठि मिडियामजों फरायनानै दिनै आइपिएस अफिसार जानाय जोंनि क'क्राझार जिल्लानि आइपिएस प्रतीक कुमार धुबे बिथाङा माराठि मिडियामजों फरायनाय। माराठि मिडियामजों बिथाङा इउपिएससि माने रिटेन माने मेन्स लिरदों, प्रिलिम लिरदों, इन्टारभिउ होदों। आरो बेबायदि बर'नि गेजेरावबो गोबां बर' मिडियाम फरायनानै फैनानै माने एसिएस अफिसार जानानै थानाय, एलआरएस अफिसार जानानै थानाय, दिनै मा होनदों, दिनै जोंनियाव मा होनदों, पिओइचडि खालामनाय, प्रफेसार जानाय, एमडि खालामनाय, एमबिबिएस खालामनाय, इन्जिनियारिं खालामनाय, आइआइटिआव खालामनाय गोबां दङ। दा बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जि हिद्दान्त, भार्नाकुलार मिडियामजों इयुन दावगानो हाया होननाय बाथ्राया माब्लाबाबो नाजावथाव नङा। बेखौसो बुंनो नागिरदों। बिथांमोना दिनै फोरमानसो खालामनानै लादों। बिथांमोना एथ' गोबाव सरखार सालायनानै, बिथांमोना जुग जुग आसामखौ सालायनानै आसामाव थानाय माखासे सरखारि फरायसालिफोरखौ जोथोन लानो हायैनि थाखाय रिजाल्टआ गाज्रि जादोंबा, बिनि दाया बिथांमोननि। भार्नाकुलार मिडियाम फरायनानै, जुग जुग फरायनानै दिनै आसामाव जुदि कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनो हायाखैबा, बिनि दायनिगिरिया फरायसाफोर नङा, बिनि दायनिगिरिया सरखार। मानो होनबा सरखारि फरायसालियाव बिथांमोना नांगौबायदि सुजुग सुबिदानि फोरोंगिरिबो होनो हायाखै, थाखो खथा होनो हायाखै, समाय मथे लेखा होनो हायाखै, समाय मथे थोजासे फोरोंगिरि होनो हायाखै। बेफोर दायखौ बिथांमोना मानो पाब्लिकनि सिगाङाव सिखार जायाखै? बिथांमोना मावनो हायै, जुग जुग आसामखौ माने उदां खालामनायनिफ्राय, आसाम सरखार सालायजेननायनिफ्राय मालाबा फोरोंगिरिफोरनो बोसोरसे बेथन होनो हायै, मालाबा फोरोंगिरिफोरनो 4 बोसोर बेथन होनो हायै, मालाबा मा होनदों, माने फरायसालिया जिर' टिचार सोलिनांनाय, बेफोरखौ मानो पर्जालसना खालामाखै? बेफोरखौ मानो सिमान जायाखै? दिनै थाखानाय जिखिनि माने सरखारि फरायसालि, बेफोराव थोजासे फोरोंगिरि होनायनि बदलै, बेखौनो बिथांमोना इमप्रुभ खालामनायनि बदलै, आन्तगाथनिक थि खालामनायनि गेजेरजों बेखौनो जोथोन लालाङोब्लानो जायो। बिनि अनगायै बिथांमोना दिनै गोदान गोदान मिडियाम माने इन्ट्रडाक्सन खालामनायनि गेजेरजों थाखानाय भार्नाकुलार मिडियामनि जे फरायसालिखौ फोथैनो नाजानाया, बियो बबेबा मोनसे रावखौ, बबेबा मोनसे हारिनि सिनायथिखौ, बबेबा मोनसे हारिनि थुनलाइखौ, बबेबा मोनसे हारिनि सिनायथिखौ फोजोबस्रांनायनिसो बियो मोनसे षडयन्त्र होननानै जों दिनै मोनदांदों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा रायजो राजाफोरखौ लानानै, सानसुमैफोरखौ लानानै जोङो बेबायदि मोनसे सांग्रांथियारि मेलखौ जोङो लाबाय थादों। आरो बिनि अनगायै जोंनि बाथ्राखौ खोनानानैबो जुदि सिरि थादोंब्ला आसाम सरकारा, बिनि अनगायैबो जोङो आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो हाबाफारि इयुनाव जोङो लालांनो थाखाय जोङो थाग थियारि जादों। गोजोन्थों। दा दिनै आसाम गभर्नमेन्टनि जे केबिनेटनि न' मर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन होननाय जे हिद्दान्त, बेयो मोनसे जेनेरेलाइज, बियो मोनसे हिद्दान्त। बेवहाय बेखौ रेहाय होनानै, 6.3खौ रेहाय होनानै होननाय बेवहाय जेबो उल्लेख गैया। दा बेखायनो बिथांमोननि हिद्दान्तआ गासै भेन्सार स्कुलखौ सरकारिकरन खालामनाय जानाय नङा होननानै बुंदों। दा बे बाथ्राखौ आसाम सरकारा बोरै बुंनो हायो? बिटिआर गोरोबथाया भारत सरकार, आसाम सरकार, बै समनि बिटिसि सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, इउबिपिअ, एनडिएफबि बिथांमोननि सागान होनायनि गेजेरजों बिटिआर गोरोबथा जादों। बिटिआरखौ जों मोननो हादों। आरो बिटिआर गोरोबथाया भारत सरकारनि, आसाम सरकारनि आरो बै समनि बिटिसिखौ सालायनाय मानगोनां बै बिथांमोननि सरकारनि सागानजों आरो आन्दलनकारिफोरजों बियो मोनसे सोरजिजानाय आरो बै सरकारफोरनि बियो मोनसे कमिटमेन्ट, मोनसे एकर्ड। बिनि थाखायनो बेखौ बिथांमोना अपमान खालामनो सानदोंब्ला बिनिफ्राय आरो दुर्भाग्य। सिन आरो थानाय जेबो थानाय नङा होननानै जोङो सानदों। दा बेखायनो आसाम सरकारा गावसिनि सरकारनि सिद्धान्तखौ क्लियार खालामनांगौ, रायजो राजाफोरनो बुजिहोनांगौ। आङो बेखौ दाबि दैखांदों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जेडि रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेसियेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया, खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986, 03661270550, 9957644326आव फन खालाम।